जायफोरा आसाम हायार सेकेन्दारि क्लास 12 नि आनजादखौ लिरदोंमोन बिथांमोना रिजाल्टखौ माब्ला होगोन नेगासिनो दंमोन नङा होमबा। दा आसाम हायार सेकेन्दारि क्लास 12 आनजादनि रिजाल्टखौ गाबोन 30 एप्रिल बुधबार बारायखालि फुंनि 9 बाजिनाय लोगो लोगोनो होनाय जासिगोन। बेखौ आं बुङाखै, बेखौ आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रन'ज पेगु बिथाङानो गावनि फेसबुक पस्टनि गेजेरजों फोसावनाय जादों। दा रिजाल्टखौ नोंथांमोना माबोरै नायगोन? रिजाल्टखौ जोङो मोननै राहायै नायनो हायो। मोनसेया जाबाय एपनि गेजेरजों आरो गुबुन मोनसेया जाबाय वेबसाइटनि गेजेरजों। दा मा मा वेबसाइटनि गेजेरजों जोङो आसाम हायार सेकेन्दारि क्लास 12 नि रिजाल्टखौ नायनो हागोन? दा जोङो आसाम हायार सेकेन्दारि क्लास 12 नि रिजाल्टखौ नायनो थाखाय आं स्क्रिनाव होगोन, बे नोंथांमोना बे स्क्रिनाव नुनाय वेबसाइटफोरनि गेजेरजों नोंथांमोना नोंथांमोननि रल नाम्बारखौ होनानै नायनो हागोन। आरो गुबुन मोनसेया जाबाय एपनि गेजेरजों। दा एपजों नायनोब्ला नोंथांमोना उपलब्ध होननाय मोनसे एपखौ डाउनलड खालामनांगोन। नोंथांमोना प्ले स्ट'राव बेखौ गोरलैयैनो मोननो हागोन। प्ले स्ट'रनिफ्राय डाउनलड खालामनानै नोंथांमोना उपलब्ध एपआव नायनो हागोन। आङो बे भिडिअनि कमेन्ट बक्सआवबो डाइरेक्ट डाउनलड लिंकखौ होनाय जागोन, नोंथांमोना बेनिफ्रायबो डाइरेक्ट डाउनलड खालामनानै नायनो हागोन। नोंथांमोना नोंथांमोननि रल नाम्बार, स्कुल क'डफोरखौ होनानै रिजाल्टखौ नायबानो जाबाय। अब्ला बे भिडिअआ बेखिनियानोसै। नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो भिडिअखौ लोगोफोरनो शेयार खालामना हरबानो जाबाय। अब्ला thank you for watching.